जोंनि जा थार्मेल पावार प्रोजेक्ट बेखौ दिनै दुलाराय बर'फ्रानो नांगौ गोनांथिखौ दिनै हमदांनो हादों। मोनसे खोथाखौ जों नायनांगोन जे थांनाय 78 बोसोराव भारत उदांस्रि जानायनि 78 बोसोर जानायनि उनावबो कुनु ट्राइबेल एरियायावहाय मोनसे इन्डास्ट्रि गायसननानै ट्राइबेलफोरनि रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो कुनु मानसियानो नाजायाखैमोन। नाथाय जोंनि सरकारा दिनै बेखौ नाजादों। औ 17 बोसोरनि समाव हाग्रामानि दिनाव नैबे एनटिपिसिखौ बानायनाय जादों। नाथाय बिथांमोना 8% करि फैसा लानानैसो बे खामानिखौ मावदों। किन्तु जोङो दिनै कुनु पार्सेन्टनि खोथा गैया, कुनु जोङो थाखा फैसानि सिन्था खालामालासिनो जोंनि दुखिया न'खरफोरा माबोरै रांखान्थि बिथिङाव जौगाखांनो हागोन, जोंनि आनइमप्लयमेन्ट जेंनाखौ जों माबोरै फोजोबनो हागोन, बेफोरबायदि थांखिजोंसो जोङो हालाम जौगाहोनाय, रांखान्थि जौगाहोनाय, राजखान्थि आरो समाज बेबस्थाखौ जौगाहोनायनि थाखाय जोंनि सरकारा बे हाबाफारिखौ लादों। बिनिखायनो दिनै बिपिएफखौ जोङो मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। थांनाय 17 बोसोराव बिथांमोना गुबुन गुबुन कम्पानिफोरनिफ्राय रां लानानै कम्पानिफोरखौ डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बाहायनानै गावसोरनि बेक्तिगत मुलाम्फानि थाखाय मावदोंमोन। सानदोंमोन जानो हागौ जे बिपिएफआबो दे जोंनि नैबे इन्डास्ट्रि गायसननायाव जोंहा बेक्तिगत सार्थ दं होननानै, जायनि जाहोनाव दाखालि बावैसो बिथांमोननि माखासे लिडारफ्रा बै कम्पानिफोरजों लेनदेन खालामनानै दा कमप्रमाइसआव फैगासिनो दङ। आरो बिथांमोनानो दिनै पाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 नि मानसिफोरखौ रिभलुसन खालामनाङा, स्ट्राइक खालामनांगौ होननानै इनस्टिगेट खालामनानै मानसिखौ नारसोमनानै पेट्रल लुनानै लानायसिम अबस्थायाव लांदों। किन्तु बिथांमोनानो दिनै गामि गामि थांनानै जेबो खालामनांला, जायखिजाया मोजां लामायाव फैगासिनो दङ, जों सावरायगासिनो दङ होननानै बिथांमोना रायजो राजानि खाथियाव थांदों। आरो मोनसे बाथ्राया स्पष्ट, जाय हाग्रामाया गावनि बिहावनि नामाव 3000 बिगानिख्रुइबो बांसिन फरेस्ट रिजार्भखौ दानफ्लंनानै साहा बागान खालामदों, किन्तु पर्बतजरा ओनसोल बायदियाव बिगासेबो न'खरसेबो मानसिनि बिगासेबो हानि पाट्टा होनो हायाखै। बे मानसिया जोंनि मानसिफोरखौ, जोंनि सोदोमस्रि गोनां बा आब्रुथि गोनां जोंनि बर' फिसाफोरखौ दिनै लोरबां खालामनो थाखाय जाबायदि इनस्टिगेसन खालामदों, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जेखियानो जाथों, हाग्रामाया जियानो मावाथों, जिखि इनस्टिगेट खालामथों, जोङो मोनसे बाथ्राखौ स्पष्ट जे पर्बतजरानि हानि जेंनाखौ जों फोजोबनो थांगासिनो दङ। दाखालि जोङो 1247 न'खरनि हानि पाट्टाखौ होदों। फैगौ 29 तारिखआव, बे बैथि दाननिनो 29 तारिखआव जोङो 1500 न'खरनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दं।